Dengan 90 plus जानानै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांदों लोगोसे हावलि मुंजानि गासै रायजो राजा बिथांमोना गोबाङानो मिथिखागौ जे बिथाङा माबोरै रायजोफोरजों गोरोबनानै रायजो जाबोदों लोगोसे सासे मोदोम गुदुं मानसिमोन बिथाङा आरो लोगोसे जायखिजाया प्रग्राम बैसागुआनो जा खेरायानो जा बायदि मैया रायजोनि गोबां खामानिफोराव बिथाङा बाहागो लाबोनायखौ जों उन्दै समनिफ्राय नुबोदों आरो लोगोसे रावजोंबो नांज्लाया खमज्लाया बिथाङा जेब्लाबो मानसिफोरनो मोजां बोसोन होयोमोन रंजानायनि बेलायाव रंजायोमोन रायजोफोरजों लोगोसे बिथाङा ओरैबायदि मानसिमोन सानफ्रोमबो बाथौबो खेबनै खेबथामाव खुलुमोमोन आरो लोगोसे बिथाङा सासे धार्मिक मानसिमोन बे नखराव बिथाङा गावनि बिसि फिसाला साथाम आरो फिसाजो साथाम फिसाजो बिथांमोनखौ हाबा हरनाय जादों हयथ'बा सासे दं बिथां बिखन गयारि नाङा गयारि आरो बिकास बिथांमोना बिथांनि फिसाला लोगोसे रायजो राजा नोंथांमोन जों बयबो बिथांखौ गोसोखांनानै दिनै बिथांनि मुङै सारादु खुंनाय लोगोसे बिथांनि जिथु आत्मानि बा सोलेरा आरो लोगोसे बिथांनि बोसोनफोरखौ जों ओनसोलनि मानसिफ्रा जाहाथे बावगारा बिथाङा बेबायदि बेमार आजार जानायखौबो नुवाखै जोङो खिन्थु बोरायनानैसो मानसिया मथामथि 96 इयार्स गावै बुंनाय हिसाबै आंखौ बुंनाय हिसाबै आरो बिथाङा बिराद गोसो गुदुं मानसि बेबायदि गोसो गुदुं बोराय जों दासिम नुवाखै आरो जोंनि गामियाव 90 प्लास मानसियानो गैखाया आरो बिथांमोना जायफोर दं फिसाला बायदि गोजा जायफोर बोरायफोर नुदों बेहाय जायखिजाया रायजो राजा नोंथांमोन दिनै बे बेलायाव बिथां क'क्राझारनिफ्राय बिथां इउजि ब्रह्म नुजाफैदों बिथाङा राज्यसभानि प्राक्तन एक्स एमपि आरो बेहाय नुजाफैदों बिथां मनिप बसुमतारी MCLA आरो लोगोसे रायजो राजा नोंथांमोन हावलि मुजानि आलासि नोंथांमोन जायगानि देउरि आरो लोगोसे आफादगिरि देरहासारि नोंथांमोनखौ बे नखरनि जानानै बिखन गयारिनि नखरनि जानानै रायजो राजा खुलुमनाय बावहरबाय लोगोसे जोङो थाबैनो बे प्रग्राम जाखांनायनि उनाव दानसारनानै जानाय लोंनायनि बेबस्था खालामगोन आरो लोगोसे बारा बुरिया नोंथांमोन बेहाय बुर जाफैनाय आलासिजों लोगोसे जायगानि नोंथांमोनखौ बे नखरनि जानानै आरो खेबसे मोजां हामलायनाय बावहरनानै बिथां गिलासर गयारिनि सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों बेखौ आसा खालामनानै 1 मिनिट दानसे स्नि थानो थाखाय आं बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों गोजोन्थों आं बे बेलायाव बिथां इउजि ब्रह्म बिथां एसएमपि फंनैसो बिबुंथि लाखिनो खावलायनाय
लोगोसे आं बे न'आवबो फैबाय फैनानैबो थांखांबाय आं बेयानो दा खोनानाय लोगो लोगो गोसोआव मोनसे फैनो लुबैनाय लानानै दिनै दिनै समाव फैनो हायाखैबाबो दिनै सफैदों बिथांखौ खेबसे मान होनो होननानै ओनसोलाव बयनिफ्रायबो बैसोगोरासिन बोराय गाहायसिन हिसाबै बिथाङा रंजायो जालांबाय आरो गामि जौगानायनिफ्राय लानानै ओनसोलाव समाजनि गोबां मोजां मोजां खामानि बेजों बेखौ सोमोन्दो मान होनायाव बेजों लोगोसे आंबो गोसो मोजां गोजोननाय आं बेखौ आसा खालामो जे ओनसोलाव जौगायारि बेनि थाखायल' आं आर'ज खालामनानै बयजोंबो आंनि खुलुमनायखौ जासिखावनानै आंनि बुंनायखौ आं लोगोसे जायफोर बिबार बावाखै बिथांमोनखौ बिबार बावनो खालामनाय जायफोर बावाखै आरो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय मोनसेबो जासिगोन आरो लोंबाय एसे साहा लोंनो होननानै
Thank
Thank you.